जोंनि मानगोनां गुवाहाटीनि आलासि मुकुल बसुमतारिया दोंसे मेथाइ रोजाबनानै जोंनि गोसोखौ सुग्लायहोगोन आरो जाय मेथाइखौ बै समाव गोबां रोजाबगिरिफ्रानो रोजाबोमोन। गेजेराव जोंहा गंगाधर रामसियारि बे मेथाइखौ जोबोद मोजाङै रोजाबनो हायो। दिनै बिथां मुकुल बसुमतारिजों लोगोसे बिथां गंगाधर रामसियारियाबो बे मेथाइखौ संगत खालामफागोन। आंबो गावनो खनोमोन आरो गजेन बर'आबो खनोमोन। नलबारि जिल्लायाव ओरैबायदि मोजां मोनसे बुब्लियाव लानानै खारोमोन ओरै मामा भागिनजों ज' मोनलायनानै बे मेथाइखौ बेवहायनो खनबोबाय। जोंनि Melabilia